खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव बारग' एनएलएबीनि बि बख' बिथाङा बि बानस'नि सायाव गोबां बाथ्रा बुंदों। बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो बि बानस' बिथाङा रन्जन दैमारिखौ लानानै लोगोसे बारग' एनडिपिफोरखौ लानानै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारखौ गोबां सोंखारिबोबाय थादों आरो बेखौ लानानै दिनै बि बख' बिथाङा गोख्रों सोंथि खालामदों आरो फिन जाथाय होदों। बि बानस' बिथाङा सोंथि खालामदों दि बि बानस' बिथाङा एनडिबिनि सायाव मा बिहोमा दं, माब्ला एनडिबिनि एबा एनडिबिआव थानाय समाव बर' हारिनि थाखाय बिग्रायखो आरो माब्लाबा बि बानस'नि नखरा पुलिस मिलिटारिजों हाराखास्ति खालामजादोंमोन नामा? बे सोंथिखौ खालामदों बि बख' बिथाङा गोलाव समनिफ्रायनो रन्जन दैमारिखौ लानानै आरो बारग' एनडिबिफोरखौ लानानै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार लोगोसे थांनाय 2020 मायथाइयाव एबा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर' हारिनि गेजेराव गोजोन गोरोबथा जानायखौ जेबो ओंथि गैया आरो फैबाय थानाय समाव जोबस्रांनो थांगासिनो दं होननानै बे समाव बि बानस' बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों आरो बिथाङा आथिखालनि बिपिएफ दोलोखौ गोबां मदद होनानै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंबोदों। बिथाङा बुंदों आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार जेबो खामानि मावाखै, नाथाय बिनि फिनजाथायखोनो होदों बि बख' बिथाङाबो थांनाय गोलाव समाव बिग्रायारि बर' हारिनि थाखाय बिग्रायबोदोंमोन। 34 बोसोर एनडिबिनि 34 बोसोर बिग्रायनायाव बिथां बि बख'आबो सासे आरो बिथाङा फिन आरोबाव एनएलएबीनि सोद्रोमामोन, नाथाय बे समाव बिथाङा एनएलएबीनिफ्राय बारग'बाय आरो एनएलएबीनि बारग' हिसाबै बि बख' बिथाङा बि बानस'नि सायाव सोंथि खालामदों। जाय बि बानस'आ एनडिबिनि खामानियाव एबा एनडिबिआ बिग्रायनायाव जेबो बिहोमा गैया, बेफोरबायदि मानसिया एनडिबिनि बाथ्रा बुंनो आरो बि बानस'नि खुगायाव एनडिबिनि बाथ्रा लानो जेबो समायाना बुंनो, जेराव बे समाव फिन आरोबाव फोरमायबावदि प्रहलाद ब्रह्मनि सायावबो बे समाव बि बख' बिथाङा सोंखारिदों। जाय प्रहलाद ब्रह्मआ एनडिबिनि सायाव गाज्रियै सोंखारिदोंमोन, बेबायदि सुबुंजोंनो थाफानानै बि बानस'आ खामानि मावदों। जाय एनडिबिनि बाथ्राखौ लानानै बिथाङा सोंखारिबोबाय थादों, जाय एनडिबिखौ अनसायनाय बाथ्रा बुंबोदों, जाय रन्जन दैमारिनि बाथ्रा लानानै बाथ्रा बुंबोबाय थादों, बेबायदि बानस'आ प्रहलाद ब्रह्म बायदि एनडिबिखौ गाज्रि सोंखारिनाय मानसिजों बोरै थानो हागोन होननानै सोंथि खालामदों बि बख' बिथाङा। दानिया फैदों बि बख' बिथाङा बि बानस'नि सायाव माबायदि गोख्रों सोंथि खालामदों आरो माबायदि सोंखारिदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। बे बि बानस'नि बाथ्राखौथ' जोंबो नायदों, खोनादों, बुजिदों, नायनानै जोङो बिथांखौ फिल खालामदों जे बिथाङा सासे माने गावखौ संग्रामकारि होननानै जिखुनु जायगायाव बिथाङा बिटिआर गभर्नमेन्टनि सोमोन्दै, बिटिआर एग्रिमेन्ट जानानै फैनायनि सोमोन्दै गोबांखौनो बिथाङा बानसावबाय थादों, बुंबाय थादों। बिटिआर सरकारा बिटिआर सुक्तिया जोबस्रांसिगोन होननानै। बानस' जोनोम जायैनि सिगां बर'आ माने रैखाथि मोनखानाय हारि, बानस'आ जोनोम जायैनि सिगां। आरो बिटिआरआ सुक्ति जानानै फैबाय। बिटिआर सुक्ति जानानै फैनायनि उनाव सागानगिरिफ्रा जेब्ला सागान होनानै फैबाय, मानगोनां रन्जन दैमारि सारा जेब्ला सनाय डिजिगनेटेड केम्पआव थांनानै रायजो राजाखौ लोगो हमहैयो, बिथाङानो बुंनाय बाथ्रा जे बिटिआर सरकारा मोनसे मोजां गोरोबथा जोंनो लागै होबाय, जोंनि हालामनि, जोंनि ओनसोलनि जौगानायनि बा जोंनि हारिनि थाखाय मोनसे मोजां सेफगार्ड, जों मोजां अनलायनानै बेवहाय जों खामानि मावलांनो हासिगोन होननानै बिथाङानो बिटिआर सरकारखौ मोजां इन्सुरेन्स होबाय। दा बे बानस'मोन बायदियालाय सोर बेलाय बानस' संग्रामकारि? मालानिफ्राय मा संग्राम खालामनाय बेलाय? ना मायबा मोनसे प्रेक्टिकेलि गाव आर्मि पुलिसफोरजों माबा मोनसे खालामजाफेरदों, ना बिनि न'खरफोरा आर्मि पुलिसजों खस्थ' मोननाय? जेबो संग्रामनि मानसियानो नङा। बेबायदि मानसिनि कुइसनखौनो लाबोनाङा दायो। ओरैबायदि माने गावनो गेसाव, बुंनो थाङोब्ला गावनो गेसाव, बेखाय जिथिंबो बे गेसावखौ नुहुरबाय थादों।
जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टखौ बिटिआर एग्रिमेन्ट खालामना फैनायनि उनाव सागानगिरिफ्रानो मोजां मोनसे एग्रिमेन्ट होननानै फोथायनानै सागान होनानै फैबाय आरो गाव गावनि खुगाजोंनो जायफोर सागानगिरि बिथांमोना बुंबाय मानाव गेदेर रन्जन दैमारि मोनाबो बुंबाय बेयावलाय बानस'आलाय सोर बेलाय बुंनोलाय बेखाय बिसोर जिबायदि रोदा स्रें स्रें नुलायनायै लेक्सार होथिंदों दाखालि बावै नोंथांमोनाथ' नुबाय जे प्रहलाद ना मा नाम बै हाई सेकेन्डारि क'क्राझार हाई सेकेन्डारि फिल्डआव एनडिबिखौ ओरैबायदि गाज्रि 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 बुंबाय बेबायदि मानसिजों सिथाबनानै बिथाङा लेक्सार होथिंनायखौ जों नुबाय थादों दायो बेबायदि मानसिजों जुदि सिथाबनानै खामानि मावो बेलाय सोर संग्रामकारि जानो हानो गतिके बिथांनि बुंनायखौ आंनिबो लाजिथावना बिथाङा बेबायदि बुंनो समाया जायफ्रा संग्राम खालामनानै दिनैसिम दङ मोजां मोनसे परिबेसखौ लानानै बर' हारिया थांनानै थाथों बेखौ लुबैदों बिथांमोना सिरियैनो बिटिआर गभर्नमेन्टजों मोजाङै लोगो लानानै खामानि मावलांगासिनो दं बानस'मोन बायदिनि खोथायावहा रावबो रायजो राजायाबो गोजावा जोंनि हिस्टरिखौ नुबोदों एनडिएफबिनि हिस्टरिखौ नुबोदों बिएलटिनि हिस्टरिखौ नुबोदों जोंनि संग्रामकारिफोरनि हिस्टरिफोरखौ रायजो राजाया नुबोदों गतिके माबायदिहै हारिया थांनाया मोजां जों बाखि गुबुन थांखांनाय जाथायफोरखौ जों बुरखांनो सानाब्लाबो बुरखांनो गोनां जायो मानि जाहोनाव जिहेतु जोंनि गेजेराव गुलाय गुजायखौ लाबोबाय थायो अब्ला जों बुरखांनो गोनां जायो बेखाय बानस'मोननि खोथाखौ लानानै रायजो राजा गोजाव नाङा दरखार गैया रन्जन दैमारिमोन बायदियानो मोजां होननानै बिटिआर गभर्नमेन्टखौ सागान होनानै फैखांनायनि उनावहा सनाय डिसिनेटिक केम्पआव मोजाङै रायजो राजाखौ बुंफैबाय गतिके जों बिथांमोननि बिथोन बायदियैनो जोङो दिनै बिटिआरखौ माबोरै इमप्लिमेन्ट खालामलांनो हायो बिनि सायाव जों नांगासिनो दङ खालामलांगासिनो दङ ओमफ्राय जायफोर साफा सानै बिदिनो एक्स एनडिएफबिनिफ्राय बिपिएफआव थांनाय दोङो बिसोर हिस्टरिखौ बुजिखाया जिबनाव बे एनडिएफबिनि हिस्टरि हाग्रामादों जि अयथासार खालामजानाय बिनि हिस्टरिखौ जेबो मिथिखाया जाय बिदि मानसियासो थांदों आरो बेखाय बेखिनिखौनो बुंबाय आं नोंथांमोन चेनेलाव गोजोन्थों।